हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांखौ बरायबाय आं दिनै न'नि ब्लग लाबोगोन आरोना न'आव ओमफ्राय आं दा जास्ट सासे लोगोखौ लोगो हमहैनांगौ लोगो हमनानै फैनोसै ओमफ्राय न'नि ब्लग बानायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगो हमनो फैदों आरोना लोगो सासे जोंनि जलकारेन्ट स्टेसनाव लोगो हमनो फैदों ओमफ्राय फैसा होनो दं माने एसे बेखौ हरनोसै माबोरै खबरफ्रा मोजां साबि होनांगौमोन रुमनि साबि बावदों ओमफ्राय रां एसे होनांगौमोन आरोना जागोन दा गारि नेगासिनो गारि फैथ'वाखैनो फाइनालि ट्रेना मोनफैबाय आरोना नै दे होमबा थांबाय थादो खारसिगोन दायो थांसिगोन लोगो थिनहरबाय आरोना ओमफ्राय जास्ट आं न'आव थांसिगोन दा फाइनालि लोगोखौ थिनहरबाय आरोना लोगो थिनहरनायनि उनाव आं दा न'आव थांनो नागिरदों जोंनि रेलवे स्टेसना जौनकारेंआ बिराद फिसालै बारा माने मुंदांखा नङा आरोना अनेक फिसा माथो खालामना बेयावनो जोनोम जाबाय जेला बिनि जाबाय उपायथ' गैया गावनि जायगाखौ एसेबाबो मोजां मोननांगोन आरो जोंनि जौनकारेंनिफ्राय फैनाय लामाया माने ओरैबायदि गाज्रि थासारि आरोना एसेबां बाराद्राय नङा होमबाबो माने रड फिरद जायाखै आरो नै बेफोरबायदि अबस्थायाव दं दाबो गामिसिम सफैनानै जों गामि नै बिराद खस्थ' मोनो आरोना गारिफ्रा आरो नै न' मोनफैबाय आं फाइनालि लानाय लाब गैया लाइन गैयाबानो जेबो गैया बेरा खनसे आरोना सालायनोसै नै माबायानो ओमफ्राय मेथाइजों मेंगानायनि बरियानो टिबेलाव आरोना टिबेलाव माबा मा होनो दुगैग्रा ओमफ्राय एसे होथेनांगौ बे मानसि दुमसि फैयो नालाय नेबानो जाबाय बेखौनो होथेनांगौ ओरैजाय बिथिं जेनेबा बिथिंनिफ्राय मानसि फैनाय दुमसि फैनाय नुयोना गाज्रि नुयो ओंखायनो हाखर जावबाय मोननै मोनसे जावबाय नै ओमफ्राय इयाव ओरैजाय मान्दालि होसिगोन बेयावनो जाबाय आरो